हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ लोगोफोर आङो दिनै मोनानिफ्राय ब्लग स्टार्ट खालामदों नोंथांमोननि सिगाङाव आं बुंदोंमोन ना सिगांनि ब्लगाव जोंहा आलासि फैगासिनो होननानै ओमफ्राय जोंना आलासिया मोनफैबाय जिरायगासिनो जोङो मबाइलाव फट' नायगासिनोमोन हिन्जाव गोदाननि फट' सोर हिन्जाव गोदान नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायबाय थाबानो उनाव मिथिगोन आङो दा खिथाथ'ला ओमफ्राय बे आंनि आफा जायो आरो बिहाव माने जोंहा बोरायनि बिमाय जायो आरसिएमनि मिटिं दंमोन आरो गुवाहाटियाव बेयावनो फैदोंमोन ओमफ्राय मोनानायखाय जोंना हर थालांसिगोन आरो गाबोन फुङाव थांसिगोन ओमफ्राय बिदिनो जोङो रायज्लायगासिनो मोनाखाबायबो नालाय फैनाया ओमफ्राय साहा ता लोङासै आं फुदुंनो होन्दोंमोन साहा ता लोंलायासै ओंखामखौनो डाइरेक्ट जानोसै होनबाय बेनिखायनो दसे जिरायबाय बेनिफ्राय बेखै आलासिनि थाखाय लकेल दाउ बेदर संनो नागिरदों आङो दाउआबो बिराद मेजेम बराखामोन आलु मटर टमेट' होनानै संबाय आरो आङो बिराद गोथावनो ओमफ्राय एसे दोनदों आङो सबायजों जानो बेनिफ्राय दालिबो रुदों नायलांदो होमबा नोंथांफोरा सरि नायलांदो होमबा लोगोफोर नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ दाउ बेदराबो मोनसिगोन नै लोगोफोर दुन्दिया होनोसै आङो दा ओमफ्राय दालियाबो मोनबाय नै दुन्दियाखौबो नै खाब्रबलायबाय आङो दालियावबो होबाय मोनायाव खानो मोना थेवब्लाबो दुन्दिया होबा गोथाव मोदोमोना ओंखायनो खाबाय आं खानो मोनाबाबो वाव टेस्टिखालै गोथाव आलु मटर टमेट' लकेल दाउजों बा जा गोथाव जाखाबाय गोजां बोथोरनि ओंख्रि ओरैबायदि गोथाव जाखाबाय लोगोफोर रावबो फाग्लिया आंबायदि गोथाव ओंख्रि संनो रोङालै गावखौनो गाव देन्जार बाख्नायनानै लाखायो जा गोथाव जाखाबाय देन्जार संखायो गोथाव संनो रोंखायो रावबो बाख्नायबो दा बाख्नाय गावनो बाख्नायनानै लानायाव एक्सपार्टखा नै आलासियाबो जाबाबो उथिनो रोंनाय नंला बिराद गोथाव जाखाबाय नैबेखै ओमफ्राय बिन एवबावबाय बिनखौ आं एसेल' एवदों आलासिनि थाखायल' बोरायाबो दहायो आलासि न'आव भारा मारिनो थांनाया जानानै फैदों अमाजों रोनो बेनिखायनो बारा जाया जाहैबाय ओंखायनो एसेल' संबाय आंबो जानो मोजां मोना बिनखौ ओमफ्राय सबायजों जागोन बेखौ गाबोन मोदोमनायनि थाखायल' एसे दोनबाय आङो ओमफ्राय नै सबायखौबो सोमनानै दोनखाबाय गाबोन आलासिनो आरो जाहोहरनोसैलाय बोथिसे आरामनो टेबोलाव जाबानो जायोमोन ना एथ' मोजां हायावसो जानोसै नै गोथाव जादोंना जायाखै आफानाव सोंदों आं खोनायाखैनो खोमा हरनि आलासि गाबोननिफ्राय सबायजों जाहोनोसै एसे दोनदां बेदरखौ बिदै दैलाय माबानायमोन मेजेम बरहाथारमोन दाउ बिमा मोनदां गथा नङा दाननानै लाबोदों नै बिहा ओमफ्राय ओंखाम जानांगौ ना मानांगौ पात्तायानो गैया खालि मबाइल ओंखाम जानोथ' बेदरजों दाउ बेदरखौथ' जाखानाय नङा बियो माबेलाय
रानाया स्कुलाव थांनो ओंखारबाय आलासियाबो थांसिगोन जोंना ओंखाम मोनजालांनाय नंला आलासिया बेमार जानानै ओंखामखौनो संनो हायासै आङो हैनै ओंखारबाय हेलौ ब्ल' चलो दे थांदो बाय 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 थैसिगोन आङो लोगोफोर बिराद बेमार जानानै दं आङो मैया बयलार बेदर जानानै एकदमबारे हरसे उन्दुनो हायाखै ओमफ्राय खिनाय जादों 10 बारसो जाबाय खिनाया नै दाबो खिनो ओंखारगासिनो बिराद खस्थ' मोनबाय आरो आं लोगोफोर आलासियाबो थांबाय मैया फैदोंमोन मोनायाव मोनफैदों फुङावनो बोराया 7टायावनो मुलि लाना होफैदों आरो जोंनि बे हाजो गोजौआवनो फार्मासि गंसे दं नालाय न'आव लेंनानै लाना फैनानै फार्मासिखौ खुलि होनानै लानानै फैदों आरो मुलि ओमफ्राय जानोबो हाया जेबो गोबाल गोबालबो मोनगासिनो मा जादों मिथिया गेस्ट्रिकबो जादों खोमा आंना ओमफ्राय जाखांबाय मुलि जानानैबो आराम मोनाखै ओमफ्राय खिबायानो थादों आलासिनोबो ओंखाम जाहोहरनो हायासै आं बेनिखायनो खिनाय जानायखायनो नङाब्ला एथ'बां मोजां सबाय सोमलायना दोन्दोंमोन आङो बेदरजों जाहोहरनो होननानै ओमफ्राय दाबो अबस्था गाज्रि आरो बोराया फिसालाखौ स्कुलाव दोननानै फैनानै आरो मुलि लाबावदोंमोन उदै सानायनि मुलि जाबाय फिथाबो लाबोदोंमोन फिथा जाखांनानै मुलि जाबाय ओमफ्राय थेवब्लाबो मोजां मोनाखै आरो बेनि उनाव थालिर आथिया थालिर ना मा होनो बेनि माबाखौ खान्थैखौ माबानानै सरनानै होदों आरो ओमफ्राय आं लोंबाय थेवबो आराम मोनाखै बिराद उदै साख्रेबबाय थादों दा ओमफ्राय खर'आबो जि थिं थिं सादों गोबाल' मोनगासिनो एकदमबारे अबस्था गाज्रि आं दिनैनिफ्राय जाला आरो बयलार बेदर ओमफ्राय जोंना बोराया होनबाय थादों जेदावनो जादोंमोन होननानै आरो दा हामाबाथ' डक्टरनावसो खारनांसिगोन खिनो ओंखारबाय थादों आङो खिबावनोसै लोगोफोर मा जायो उनाव मिथिसिगोन नोंथांमोना दाउ बेदर मैयानि दाउ बेदर सबायजों जानो दोननाया मोनायाव जानोसै माबेलाय थालिर खास थालिर मैया रानदोनियानो दिनै आंथ' ओंखामखौनो बोरै जागोन गोबाल फुनगासिनो इमान बुरजा संदों ओंखामखौ भगबान जानोनो हाया ओंखारदों सबायजों जा मोजां जानो सानलायदोंमोन आं बेदरखौ थैसाला रखर बेमाराबो जाना होनांगौना सिरियाल जाबायथ' आंनि थाखाय कासकल होनाथ' बर'नि मा होनो इमान बुरजा जादों बाबाया ओंखामखौनो गेफे मोदोमफिननो नागिरदों ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखामखौनो जानो हायाखै आं सानावबो दहाय खबसेल' जादों दाबो ओंखामखौनो जानो बादों दाबायनो हानायबाथ' दाबायसिगौ एबा हाखायसो थां आंनो वारेस लाबोनायखौ लोंगासिनो हनै सासे फैदों ओंखाम जानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअ दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर गुड नाइट बेमारि देहा रायलायनो हाला दे बाबा फैद' ओंख्रि सङाखै ओमफ्राय नाहरगासिनो